Welcome to my channel Rijulvlog. जों दायो बेरायनो थांलायनोसै आंनिया weekly खनसेल' बेरायोना बेनिखायनो आंनिया weekly मोनसेल' भिडिअ हगारनाय जायो आरो नोंथांमोना बिदिबा नायलांबाय थादो नै जों थांलायनोसै दायो बटाबारि भिलेजाव साम समायना बेफोर जायगाफोर नाय मालाबा जोंनिथिंबो बेरायनो फै Sila. Nengserke barlanisi जोङो नोंसोरखौ बारलानोसै नै जाने वाला है एक दुकान में कुछ खाने के लिए देखते रहिए आप लोग hai nung đi cái đấy không nung đi cái goथाव नोंथांमोना बाहायनो हागोन बेयाव जानो थाखाय नै नोंथांमोनाबो जुदि जानो हायोबा नैबे बटाबारियावहा मेन लामायावनो दखान मोनसे दङ बेयाव जाफै बिराद गोथाव bisa ada oh lebih siapa ini itu depan ini और हम खाने वाला है चना पकौड़ी मतलब चना पकौड़ी ये देखो वो देखो चना बहुत अच्छा है टेस्टी bisa malah चना पकौड़ी ये चना पकौड़ी है ना आरो नै बेहा चिकेन चावनो लकेल दाउनि बासो bây giờ thành ra là